थौ लोगोफोर दा जोंना बाइकआवहाय माइरंखौ जाबजोब्बाय नै बाइक गंसेयाव बस्थासेनो 50 केजि दं बे बस्थासेयावहाय दा नैबेयाव दं कारावहाय आलुआ काराव जाबजोब्बाय आलुखौहाय बिथांमोननि जा होफैनाय जोङो गोसो गोथारै गोसो गुदुं जानानै जोङो रिसिभ खालामबाय आरो जों बेखौनो जोङो जेसेबां दङ जों बेखौनो मोजाङै मोजां जोङो रानलायनानै जोङो जालायगोन। हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथां बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जों दिनैहाय गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाबनिफ्राय इयाव ज' जादों नै दिनैहाय जों थांगोन जे दाख्लैहाय एभिक्सन खालामजानाय हादान बे गामियावहाय जे कालेक्सन खालामलायदोंमोन ओमफ्राय बेजोंनो माइरं दालि ओमफ्राय आलु लाबाय दा बेखौ जों बिथांमोननो गथायगोन ओमफ्राय बिथिंबो नै जोंना सफैनांगौ बेखासै मेहेर ब्रादारा खुलुमबाय आदा सालबिसन हरै खबर आं दा अरुणाचलावसो थासैलै माला फैया नालाय आं मैया सफैबाय फंबाय 12थायाव केन्सार जाबायलै खिन्थु आदाया जादोंना ओमफ्राय नै आं खोन्थाहरनो गोसो जादों माने एक्सिडेन्ट जाखांनायनिफ्राय आं दिनैनो फार्स्ट राइड आं मोजां रेस्ट लादोंलै रायजोफोर थेंक इउ स' माच चिफ सार हाय नै जों दा मा होनो बे होस्रांजानाय एभिक्सन जायगायाव थांनो ओंखारगासिनो मा होनोमोनलाय उदालबारि होननाय जायगायावहाय उदालगुरि ओमफ्राय जों ओरैनो माइरं ओमफ्राय आलु दालि बेफोरखौ लानानै फैदों बिसोरनो हैनो ओंखामफोर जानो एसे उसुबिदा जानानै दङ बे हिसाबै जोङो जोंनि गल्डेन लेंगुरनिफ्राय जोङो ज' रायलायलायनानै बेखौ हैनो होननानै जों दा सिगां होनाय जादों दा जों सान्तिपुर मोनफैबाय दा ज' दावखोनोसै जायगासिम सहैथ'वाखै सहैगोन दा बेहाय थानाया जाहैबाय जों बेहायनो माइरंखौ बेनिफ्राय खाजोबगोन जों बाइकआवहाय ओमफ्राय ओरैनो गावबा बस्थासे 50 केजि नालाय मोनसे बस्थायावहाय बेखौ खाजोबना लानानै थांगोन आरो बस्थाया माबा सुथेगासिनो दङ दा फिउचारा बाबाय जोंनियानो माइरंखौ दा दालिसैलाय बे दालिनि माइरं सार बे माइरं ओइ दांदो दे हिदु उल्था खालामदो दा माइरंखौ जाबजेनबाय बाइकआवहाय बजिखैयो नांदों बिथिंबो जाबगासिनो दं नै दे बहा थांसैदां मोनखाबाय दे जाबजेनबाय दा आंनियाबो दा नैबेयाव दं कारावहाय आलुआ काराव जाबजोब्बाय आलुखौहाय लोगोफोर दा जोंना बाइकआवहाय माइरंखौ जाबजोब्बाय नै बाइक गंसेयाव बस्थासेनो 50 केजि दं बे बस्थासेयावहाय फंबाय रिजयस दे बाइकआवनो जाबाय जाफुंबाय दा लोगोफोर जों दा ओंखारबायनो सान्तिपुरनिफ्राय बाइकआवहाय बस्थासे माइरं खानानैहाय ओमफ्राय दालि ओमफ्राय आलुखौहाय कारावहाय लाबोगासिनो दङ कारा उनावहाय थाबाय बेनो जाहैबाय गाइसनो हादाननि लामानि कन्डिशना माबायदि हाद्रि खुयो नै सिगाङावहाय बलेर' गंसे दं आरो बायदि हाद्रि खुलांखाबाय आरो सिगाङाव कार गंसे दंबावो नै दा सफैबाय जोंनो ओमफ्राय हाद्रिया नायदो नै माबायदि जाखो सालथेया बयबो हाद्रि जानांबाय सार
Dah hadir jangan main na? Apa hadir bunuh ya? Dah finalis sufai je. Hwibai. Asal? Hwibai. Lambu. Gila, urusannya nih. Nengna hadir bawa kil lambu. Anak bodolen nanti sana nang. Sandok bodolnya na bina ompray. Orang selesai nih. Aduh. Oi. Hadir ya? Nih jalan ya? Fungbai. Ompray. Ngap mir dah gila ini dari abina. Aye. Hadir ya? Ada. Musuh. Bro, apa deh? Ya jalan nih. Yes. Hei, neng nang bawa kira hadiran nih. Baru berang. Hei bro, kamu suka apa? Deh, di. Ada? Hadiran apa berat nih ya? Hadir kursi di mana kursi kolam. Kursus kelam nak jemput. Boleh kaya kali pak. Kededeng. Wei, ngungsia. Isi nak kededeng kaya. Tak kededeng, isi nak. Ada yang sat, narlen ya? Oh, deh. Oi, ngungsi bang nih. Aye. Kededeng sebai. Deh, buku deh. Mairongku bukan kasih kan? Haya gurina, gede dah. Oh, deh. Mungkin wajib gede nih haya gurina. Hwibai, adik ngomong nak. Ayo, akhir saya. 아카이 사이는. Alu dosi lah, akheo. Oh, dia seharusnya rejoice. Nisnya. Ada isinya di dinaman seru. Isinya buat jadian seru nih. Mbak halin nama, ada halin. Halin ada. Tuh. Ini di darsin. Dari ecinin deh. Wah. Semanjat dia. Ukur menang ada. Ukur menang ada. Oh, hadiah supir ada sedang. Ni fans ba. Mudaran mulai kan. Aku pernah leh. Kumra ba. 라디오 커버에 넣는 데 랑피는 나가대 그 랑파나. Gua bawa ke yang lekang leh. Kumra dia bisin rasa lang saja. Kopi gua. nembo mana kasih plek? Mana sih mau mana kok? Ya. Kamu mana kan mana ya? Mana? Đồng bộ phê miền là đúng không? Ya nih. Ya, Bapak. Ada, tinggal. Nih, ayong nang. Cái sao mà là cái mà. Đâu जोंनि राइडार पार्टी फंबायमोनखौ मेंनायखौ मेंनाय होना लाबा जोंनाव गोबां खस्थ' जोङो हाद्रिखौ हाद्रि होना लाबा जाथिखौ अनसायखांनानै हारि माहारिखौ नायनो गावनि फंबाय बिनानाव आरो बिमा बिफा बायदि साननानै जाथिखौ अननानै फैनायनि थाखाय बिथांमोन बयखौबो बाबुमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय
आरो नैबे गामि दरनैनिफ्राय जानानै आं गोजोननायखौ जासिबाय गोजोन्थों दिनैहाय नोंथांमोननि दुखु सुखु बेखौहाय जोंबो नायहैनायसै होननानै जों दाख्लैनिफ्रायनो जों माने रायज्लायनानै दंमोन जोंनि राइडार्स क्लाबजोंहाय लोगोफोरजोंहाय ओमफ्राय माखासे सोरबा अफिसनि खामानि सोरबा माबा खामानि बिदि जों माबा सुजुग मोनाखैमोन ओमफ्राय दिनै बे देवबारावनो थिग खालामना लादोंमोन आरो जोङो निउसफ्रावथ' जों गोबां नुबोबाय दाखालाय माबायदि जाबोदों जाबा जों बेखौ दा रायलायनो थांला ओमफ्राय बोरैनिफ्राय मा जादों जों बेखौबो रायलायला मानो होनोब्ला नोंथांमोनाबो मिथिजोबखागौसै मारै जाबोआ ओमफ्राय दिनैहाय जों बेहाय फैनायनि खारना बेनो जाहैबाय नोंथांमोननो जों थोजासे होनो हायाब्लाबो जों जोंनिफ्रायहाय एसे एनै नोंथांमोनजोंहाय माने एसे रानज्लायहैनो होननानैहाय जों जा माइरं आरो एसे आलु ओमफ्राय एसे माबा माबि दङ बेखौ लाबोबाय नोंथांमोनाखौबो नाजावनो थाखाय आं खावलायनाय जाबाय बेखौनो जों गोबां हायाखैब्लाबो ओमफ्राय बुंनो थाङोब्ला गोबां बाथ्रा माने हरसे रायलायब्लाबो जोबा नोंथांमोननि दुखुखौहाय रायलायोब्ला दिनैहाय दहाय सासे आदा बुंलांखाबाय दिनै रबिबारमोन नोंथांमोना जानो हागौ सिगांनि समफ्रावहाय मोजाङैहाय बेबायदिनो बे गिर्जा न'आवहाय मोजाङैहाय इसोरखौ सिबिदोंमोन खुलुमदोंमोन खिन्थु दिनै रबिबारावहाय जों नुनो मोन्दों नोंथांमोना प्लास्टिकसो खाना दङ थेवबो नोंथांमोना बेहाय सासे सानै जायफ्रानाखि ज' जानानै गावबागाव इसोरखौ गोसोखांबाय सोरबा हिन्दुआनो जा सोरबा ख्रिस्टानानो जा आं खावलायदों नोंथांमोनाखौ खुनु धोरोमखौ लानानै जाहाथे बेहाय बेले बेजे माने बेबायदि फैया ओमफ्राय राजनितिक एबा पलिटिक्सखौ लानानैहायबो नोंथांमोना गावजों गाव एना एनि सोमजिया जों बेखौ नोंथांमोननिफ्राय आसा खालामदों ओमफ्राय खावलायनो लुबैदों जों माने पलिटिकेल अर्गानाइजेसन जोंखौनो लोब्बा गैया जों माने इन्डिपेन्डेन्ट माने नन गभर्नमेन्ट अर्गानाइजेसन जोंनि राइडार्स क्लाबा आं नोंथांमोननो क्लियारै आं खिन्थायो दा बेहाय जायफ्रानाखि जोंनि लोगोफोर फैदों गासिबो बेबायदिनो गावबा गावनिफ्रायहाय एसे एनै दान होलायबाय आरो नोंथांमोननो बेजोंनो रायज्लायहैनायसै होननानैहाय ओमफ्राय जोंहा माने राजनितिकनि एबा पलिटिकेलनि गोदै गोदै राव बुंनानैहाय नोंथांमोनखौ गोजोन होलांनो बुरखायलांनोबो जोंनाव गैया जों बर' हिसाबैहाय नोंथांमोनजोंहाय दा बेखौल' जोङो लुबैदों नोंथांमोननि प्रब्लेमा जाहाथे सरकारजोंहाय थाबैनो सुफुंजायो जोंबो इसोरनाव आर'ज गाबगोन नोंथांमोनाबो गावबागाव इसोरनाव आर'ज गाब ओमफ्रायहाय दिनै गोबां जायगानिफ्राय नोंथांमोना बेबायदिनो माने आश्रय मोननो एबा थांना थानायनि थाखायहाय जाय हाखौ नोंथांमोना आवग्रिना लाफैदोंमोन बेखौहाय सरकाराबो मोनथिगौ ओमफ्राय नोंथांमोना मानि थाखाय फैदों सरकारा मानि थाखाय मा खालामदों बेखौ गावबागाव बियो होमब्लाबो जों खावलायोदि जाहाथे सरकारा नोंथांमोननि बे प्रब्लेमखौ थाबैनो सुफुङो एबा बे समाधान जायो जों बेखौ जोंनि राइडार्स क्लाबनिफ्रायबो जोङो बेखौ जोङो नोंथांमोननि गोजोन थासारिखौ जोङो लुबैयो आरो दा आं बांद्राय बुंबाय थानो सानाखै जोंनि चिफ बुङो जोङो माने प्रेसिडेन्ट होनना बुङो जोंनि क्लाबनि चिफआ बेनो ब्रादार मनज बसुमतारी ओमफ्राय जोंजोंहाय गासिबो जोंनिनो मेम्बार जोब बेयाव थानायफोरा ओरैहाय एडभाइजार दङ जोंनि बे बिथाङा सानराजा ब्रह्म बे जोंनि एडभाइजार माबा दङ ट्रेजार दङ बिथांमोना जाहैबाय रिंखां मुसाहारि दा जों चिरांनि नंजोबा आंथ' चिरांनियानो आं नोंथांमोननि खाथि गामिनि होनबाय थुक्राझारनिनो आं माखासेखौ सिनायलाबायजोबनानै दङ दा बेहाय ओमफ्राय बेबायदिनो जों गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो सफैबाय दा नोंथांमोना जोंनि बे फिसा अननायनि सिनस्रोमै जाफैदों बेखौ नाजावगोन होननानैहाय आं नोंथांमोनाव मिजिंथिबाय माने बुंनायनिबो बारा इसेबां अबिगथा गैया दा आं बेखौनो बुंगोन जेनेबा दाथ' नुफैनानै जोबोद दुखु मोनबाय जों बेखौनो रायलायबाय थादों जे दाथ' थानोबो नोंथांमोननियावथ' दा न' मोनसेबो गैला गासिबो प्लास्टिक खाजोबनानै दा थानांगौ जाना फैबाय दुखु मोनदों जोंबो फैनानै नुफैनानै दा दाख्लैनिफ्राय जों नुबाय थादों ससियेल मिडियायावहाय बिदिनो निउसफ्रावबो नुबाय थादों जे जिसिबिजों बुख्रुबनाय मानाय बिसिनि माखासे दुखु दाहाफोरखौहाय स' दा आरो जों फैनानै नुफैबावबाय माने बुंनो राव गैया आरो जेन'ब्ला ओरैबायदि दुखुनांथाव दा थासारिया बेयावहाय स' ओंखायनो आं आरो गुबुन गुबुन जेन'बा रायजोफोरखौबो खावलायगोन बयखौबो खावलायगोन जे नोंथांमोनहाबो बे जायगायाव फैनानै खबर लाफै जोंनिनो बिदा फंबाय आदै आयं आबौ आबैमोन दङ बेवहाय स' एसे फैनानै खबर लाफैलाय हेफाजाब होफैलाय आं बेखौनो खावलायगोन माने दा जोबोद खस्थ'जों दङ बिसोरफोर थानाय जानाय थानायाथ' जथेस्थ' खस्थ'खा आरो जानाय लोंनाय एसे हायोब्ला बयबो हेफाजाब होफैलायनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय बयखौबो आं बेखिनिखौनो बुंनानै जिरायथ'नाय जाबाय
बे समाव आङो हामबाय होननो गोसो जाबाय बिथांनि जे राइडार्स पार्टिफोरखौ दा जोङो बे समाव जोंनो जे अनसुंथाइ जोङो होफैदों जोङो बेखौनो जोङो बिथांमोननि जा होफैनाय जोङो गोसो गोथारै गोसो गुदुं जानानै जोङो रिसिभ खालामबाय आरो जों बेखौनो जोङो जेसेबां दङ जों बेखौनो मोजाङै मोजां जोङो रानलायनानै जोङो जालायगोन आरो बेखौनो जोङो जालायनानै जोङो जिउ खांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' जाथि हिसाबै नायफैनायखाय आं नोंथांमोन बयखौबो गामि दरनैनि जानानै आङो गोजोननाय रंजानायखौ हामबायनायखौ गोजोननाय जासिबाय Start. आयं नैबेहाय साबोनफोर दङ दे माने जों हादानाव थादों होननानैहाय हाग्रा बंग्रा दुगैनाङा मानाङा बेबो नङा गावबा गावनि देहाखौ जों जोथोनबो लाखिनांगौ जायो ओंखायनो साबोन लाहोनाय बे गोजान जायगानिफ्राय सफैदों दे आं खिन्थानो सानदों माने सासे जोंनि गफुरनि बेबो जोंनि लोगो बिथाङाबो बेखौ हरखादों दा गथ'फोरनि थाखायबो खाथा दङ ओमफ्राय माखासे पेन्सिल स्केल बेफोरबायदि दं आरो फरायनायावहाय नांगौ बेबो गोनांथि दा बेखौबो आं बिथांनि जानानैहाय बिथांखौबो आं बेनिफ्रायनो हामबाय हरनो सानबाय बेखौ जोङो गथायबाय ओमफ्रायहाय बेखौ आं नोंथांमोननिसिम आं हगारनाय जाबाय नै दानि गफुर बिआर चेनेल बि राजा गफुर बिआर चेनेल इउटुबाव नायब्ला मोनगोन बि राजा आरो माइरं दङ माइरं गोबां होनो हायाखिसै आं दहाय बुंखाबाय एसेल' होननानै आदा 5 कुइन्टेल माइरं दङ बेहाय ओमफ्राय आलु दङ आलु आराय कुइन्टेल दङ आलुआ ओमफ्राय दालि एसे दङ दा बेखिनिखौहाय नोंथांमोना नाजावबाय जोंबो होफैबाय बेनि थाखाय नोंथांमोनखौ आं हामबाय होनबाय ओमफ्राय बेबायदि सुबिदाखौ मोननायनि थाखायहाय आदामोननिसिम एबा बनि रायजो राजा मोननै गामि ना मोननै गामिनि गासैबो रायजो राजानोहाय आं जोंनि गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाबनि जानानै आं गोजोननायखौ बावहरनाय जाबाय आरो जोंनि क्लाबनि लग' दे गल्डेन लांगुर बेखौहाय माने मोनसे मुख्रा दङ ना गोमो बेखौ लानानैहाय जों माने बे गल्डेन लांगुर राइडार्सखौ जों बेखौहाय नामखौ दोननाय जादों आरो दा जोंनि क्लाबनि लग'आ बेनो फट'आ Golden Langur Riders! Golden Langur Riders! Joy Jelarni! Joy Jelarni! Joy Bora Harini! Joy Bora Harini! दा थांफिननो रेडि जाबाय नै थांफिनसिगोन जोङो ओमफ्राय जोंनि लाबोनाय बुस्थुफोरखौ जों बिथांमोननो गथायनानै होबाय थांफिननोसै आरो ना थांसै जोङो बिदाय लाबाय दा एथिंबो नायनो हागोन नोंथांमोना नै बेयाव दा गुसु बोथोर ओरैहाय अर सायनानै दं नै मादैमोन नानिमोन आबैमोन नानिना बाबु बाबु दे एथिंबो अर सायलायनानै दङ जों थांनोसै दे नोंसोर थालायदो मोजाङैनो दे